हाय फ्रेंड नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय खांख्राइजों मैथा जानो नै मैथा खाबाय हाग्राथार मैथायाबो मैथा सायबाय बासिबाय बासाय खालामनांगौ दे खांख्राइ दाबु ओमफ्राय बिखौ मैथायाव होनोसै नामा बेखौ बाथोन खेबजानो नोंबो dulu takkan kangkrai deh dulu tangan deh berkode deh kangkrai deh foto खेबासिना iya kangkrai yang mana kangkrai beli माबाल' दंबावो बे मोनसे खानमाबाय हो सामब्रामबो हानानै लाखाबाय नै बाथोनबो देनोसै एसे खांख्राइखौ खांख्राइखौ खांनानै दोनथ'बाय एबार मैथा होनसै खांख्राइ बाथोन बेयो खांख्राइखौ एसे बाथोनबो देबाय जाहैखायदो आइयाबो बार जाबाय नै जाबाय एबार जानोसै नै ना भाजा पटल भाजा खांख्राइ बाथोन जिंखाजों आलु ओंख्रै नै बेयो ओमफ्राय बेखौथ' मिथिला खाबाय नै बेयो खांख्राइजों मैथा नाबो होदों आरो मैथाखौ जानाय
이 사과도 잡아가면 깜빡이. 이제 하나는 입치만 됐으면 하나. 요리 뭐 좀 가져왔어. 하고 나서